दहाय बै दिसपुरनिफ्राय सानै मन्थ्रिफोर फैदोंमोन दे गुवाहाटि दिसपुर फैनानै DCSP-फोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों। बेखौ आं खोन्थागोन बेनि उनाव जों दङ। बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थाग्रोनो नागिरदों। गरम जालाबायना दे। थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि। जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो। ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ। थेवब्लाबो जिहेतु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारनानै थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारनानै थाहैनांबाय। जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखि जाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ। बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ। बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा। बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन। दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों। बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन नोंसोरखौ जालाब गारहैगोन। बे पुलिसनि खामानि बियो। दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ। अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन। थांना थाहैनो हायो दे माखौ जागोन थोरसि लथाया बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो। ओंखायनो प्रश्न जायो। ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ। आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' जाजाय जों मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला। आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय। मथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेब'स्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों। आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा। आं बुंदों लेट खालामनो नाङा। थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय। ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाया थागोन नालाय गोबां पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय आरोखि। आदिबासिफ्राबो गियो। आदिबासिफोरनिखौबो जों बुंना फैबाय दे पुलिस पेट्रलिंआ थागोन। आदिबासिफोरखौबो बुंना फैबाय जों गिनो नांला। जों जयैनो मिटिं जाबाय रायज्लायबाय बेखौ जों बुंना फैयो। मोननै केम्पआव हाबोदां आदिबासिफोरनावबो। दा जोङो आंबो दा नै दा बर'फोरनाव बेनो प्रथम आरो दंबावो बेहाय थांगोन। जेबो मालायनि खोथा दाला जादों माबा मोनसे उफाय गैया बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै। माबा मोनसे घटनायाव जानानै थांबाय नङा होमबा आरो गथ' गथायफोरनि आरो माखासे फरिखा थरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं जों मिथिगौ। बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन बेब'स्था खालामगोन दे। जोङो दाथ' मोनाबाय हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ। आदिबासियाबो मोननांगौ बर'आबो मोननांगौ मिथिबाय नङा होमबा आदिबासिफ्राबो मोननांगौ बर'फ्राबो मोननांगौ। आङो बुंबाय
दा बेनो बिसोरबो बिदिनो जादों जोंनाबो बिदिनो जादों मा खालामनो दे फैबाय लोब लोब फैबाय जोंखौ गाग्लोबफैनो नागिरबाय जोंहा जाबाय बेखौ गोसोखांनानै बुंबा बोरैबा जाबावो जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव थिग ओरैफाल फैनावसो जोङो बावदाव खांना खारनाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोना खोन्थानो गोसो जायो थिं सयथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जोंहाय जोंहा बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना बेखौ गोसो गोथारै थांफिननायाव जाहाथे जेबो खहा जाया आगोलनि बादि थाबसिननो मोनो बिनि बेब'स्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपिजोंबो रायज्लायबाय डिसिजोंबो रायज्लायबाय आरो आं जोंनि बे बिटिसिनि इएमफोर जोंना एमएलए दंफैयो जों रायज्लायदों गथ'थे मा खरसा जायो जागोन दङ खिन्थु मानसिखौ परिबेस थाहोग्रोनांगोन नङाबा बिदि थाबाय थायोबा जानाय नङा ओमफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दं सात्र साथ्रिफोर दङ बिसोरखौ थाबनो परिबेसाव लाबोफिननांगौ दा बेनोब्रा बेनो बेहाय केम्पआव थाबाय थाबा जाया ओंखायनो दिनै हरसे थाबावनि दा ओंखाम संजानोथ' माइरं दङ होफैदोंना खुनुरुखुम दिनै हरसे बोरैबा जानानै थाबाय जों गाबोन फुंनिफ्रायनो जोंनि मानसिफ्रा नोंसोरखौ जाहाथे थांनानै थाहैनो हानायनि परिबेसखौ होफिननो हायो मा नांगौ दे मा नांगौ जोंबो मिथिगौ थोरसि लथा जोमग्रा मा गथ' गथायफोरनोबो एसे दे जासिगोन ना जोङो हाबफैब्रबनाया बेनि थाखाय हाबफैदों नङाबा पुलिसफ्रा अर्डार मोनबाय होनना दैखांगोन आरो जालदाब गारहैगोन बिसोर जेबो बुजियाना ओंखायनो जोङो एसे बुंथेखानाय जाबाय आरोखि नङा होमबा बिस्रा डिसपुनि अर्डार मा अर्डार होननानै थिखांगोन जालदाब गारहैगोन मानसिया थांनानै बेहाय जाहैनांगौ माबा मोनसे साननै सानथामबाबो फ्रि जानायनि होथारनांगोन ना माबा माखौ जानो नोंसोरलाय गारना खारबोजोब्बाय नङा खेबसे नङा खेबनै नङा सारमोन सावजाबाय थानाय जाबाय नालाय जोंबो ओंखायनो जोङो बै माबानाय नुनाय लोगो लोगो जों खारग्रोनो रोंनाय जादों आरो गाबोन जोंना लरेन्सजों नैबे मा खालामदों बे थाथ'दो बै गामिनि गारजेनफ्रा लिस्ट टिस्टखौ मोजां बानायदों